खौहाय बे गामिनि रायजो राजा बिथांमोना ज' जानानै बे लांगोनायावहा बिथांमोना खुंदों। दिनैनि बे हाबाफारियावहा बिथांमोना बेसेबां जाफुंसारनाय मोन्दों आरो बै समावहा माबोरैमोन आरो दिनै माबोरै बे थासारिया जाखो जोङो बेखौ मोनथिगोन। जोंनि सिगाङाव दङ बे गामिनो गाहेला बिथांखौ जोङो लोगो हमदों। बिथाङा दिनै जोंनो फोरमायगोन। सिगांग्रो नोंथांनि सिनायथिखौ होदो जों। आंनि सिनायथिया जाबाय आं बे गामिनि थागिबि आरो आं बे रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायनि आं आफादगिरि मुस्रि लग्नाराम दैमारि। साबायखर थाबाय। बे समावहा जोङो मोनथिनो थाखाय आवगायबाय दिनैनि जि हाबाफारि बिनि सोमोन्दै सुंद'यै फोरमायग्रोगोन। दिनैनि बे हाबाफारियानो जाहैबाय थांनाय जोङो 1996 मायथाइनि 22 नभेम्बर सानखालि रौता दख'रानि बानजायनायावहाय जोङो बाथौ धोरोमखौ आजावनानै लादोंमोन आरो बेनि गुदियावनो दङ जों जा समावहा बे बाथौ धोरोमनि दीक्षाखौ लादोंमोन बिथांमोना दङमोन फारियै सतिश चन्द्र रामसियारि, धनुराम बसुमतारी, इनय दैमारि, निर्मल गयारि, सुकुराम बसुमतारी आरो जयश्री दैमारि आरो मालती बर' बिथांमोननि दैदेननायावहा जोङो बिथांमोननि जा बिथोन बे बिथोन बायदियै जोङो जोंनि गामिनि माखासे लाइमोनफोरनि हास्थायनाय बायदि माखासे गेदेमाफोरनि हास्थायनाय बायदि दिनैनि बे बाथौ धोरोमखौ जोङो आजावनानै लानो हादोंमोन आरो बे बाथौ धोरोमखौ आजावनानैनो दिनै जोङो फैयै फैयै 25 बोसोरावहा आगान होबाय आरो दिनैनि सानावहा जोङो रुफाथि माइबाइ फोरबोखौ जों खुंफुंनो हाबाय। अनजिमा खोब खम, लेखा फरा खोब गोरों खम, बेखाय जोङो बे बेलायावहाय माने साफ्रोमबो सुबुङा मोनफ्रोमबो खामानिखौ माने मावजोबनो हाया हिसाबैहाय बे बेलायाव बेखौनो बुंनांगोन माने जायफोरानोखि बे खामानिखौ मावनो आवगायबाय बे साफा सानै खैजोनमाननि गेजेरजोंनो मावफुंनो गोनां जायो। एसे जुदि गासैबो जुदि रोंखा राखामोनब्ला अब्लानिया बेवहाय बे जुब्लिखौ खुंफुंनायावहाय माने इसेबांखिनि खस्थ' जानाय नङागोन आं बे बाथ्राखौ आं बुंनो सानो। साबायखर थाबाय बेखिनिखौ फोरमायनो थाखाय। जों बिथिङाव आवगायबावनि जोंहा गामिनि आइजो बिथांमोन दङ। बिथांमोना दिनैनि समावहा मा बुङो बे रुफाथि मायथाइनि सोमोन्दै? खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसार फोसावगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। बे समावहा जोङो 25 बोसोर जोंनि बाथौ धोरोमाहै बे गामियाव 25 बोसोर जाबाय बेबायदिहै सिलभार जुबलि खुंफुंनो लाबाय। बेवहाय जों गोबां गोजोननाय मोन्दों। माबायदिहै गुबुन गुबुन गामिफोरखौ जोङो माने बेबायदि 25 बोसोरनि बेबायदि प्रग्रामफोर लानायखौ नुबोदों खोनाबोदों। नाथाय जों आखाइयै मोदोमै देहायै माबायदि मावफुंलांनांगौ बिनि मोन्दांथिखौ जोङो दा देग्लाय मोनबाय आरो माने दायो मोनबाय। जों दा एसेबाबो बुजिबाय बेवहाय माबायदि खालामनांगौ, जों माबायदि एक्टिभ जानांगौ, गामिनि साफ्रोम मेम्बारफोरा साफ्रोम गोरों सुबुंफोरा बबेथिंनिफ्राय माबायदि माखौ माबोरै खालामनांगौ बेखौ जों एसेबाबो हमदांनो हाबाय। उनावहाय जों गुबुन गामिफोरावबो बेबायदि सिलभार जुबलिफोर खुंनो लायोब्ला एसेब्लाबो जोङो डिरेक्सनफोर होनो हासिगोन होननानै आं सानना लायो आरो। बे रुफाथि मायथाइयावहाय गाहायै बबेयाव बिबान लानानै दिनै माबाखौ जाफुंहोदों नोंथांमोना? आंथ' बेवहाय आलासि सिबियारि महरै आङो बिबान मोनदों। दा बेबायदिहै आलासि सिबियारिल' नङा, आलासि सिबिनायनि गेजेरजों माखासे दायित्वखौबो आं मानिनो गोनां जादों। बैजों बिथिं थांफानो खारफानो गोनां जादों। मानोना दानि बावैसो जोंहा लग्ना आदा बिथाङा बुंखांबायानो गामियावहाय गोबां सुबुं अनजिमा खम आरो लोगोसे गोरोंनिबो गोबां आंखाल होननानै बेबायदिहै जोङो एसे गोरों हिसाबै माने गासैबो बिथिंखौ नोजोर होनो गोनां जादों आरो बेनो। साबायखर थाबाय। आदायाबो माबाफोर बुंगोन नामा बे सिलभार जुबलिनि सोमोन्दै? आंथ' बुंनांगौ जेबो गैयामोन, अब्लाबो आं गामि हिसाबै सिलभार जुबलि खुंनो मोननानै आं जा गामिनि जानानैबो गोजोननाय मोनदों आरो जाहाथे गुबुन हारिफोरा गुबुन गामियाबो जाहाथे जोंनि बायदिनो बिदि गोजोनै खुंलांनो हाथों, खुंनो थानायफोरा आं बेखौनो खावलायो। बे सिलभार जुबलिनि खुंनायनि गेजेरजों नोंथांमोननि गामियाव माबाफोर सोलायनाय नुदों नामा? बेफोरखौ एसे बुंगोन नामा? निस्सय। जों गोदो बिदि नुवामोन। जों जेब्ला बाथौ धोरोम लादो बे समनिफ्राय जों एसे सोलायना दा जों बहुद माबायाव जौगानायाव फैदों होननानै आं बाख्नायो आरो गामिखौ। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। साबायखर थाबाय। बे समावहाय जोङो बे जामुगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनजोंहाय बे रुफाथि मायथाइ खुंनायनि सोमोन्दै सावरायबाय। बिथांमोना गोबां दिनै गोजोननाय मोन्दों। फिसा मोनसे गामिजोंहाय बिथांमोना बे रुफाथि मायथाइखौ खुंनो मोननानै।
आरो जोङो बेबायदिनो दिनै बे जामुगुरि गामिनि बे रुफाथि मायथाइ खुंथायनिनो सायाव जोङो गोबां भिडिअ जोङो माबाबावगोन आरो जोङो बे गामिनिनो गाहेला बिथांमोनखौ लोगो हमनानै बायदि खोथा जोङो बिथांमोननिफ्राय मोन्थिनो नाजाबावगोन। जोंनि गेजेरावहा सासे गाहेला दंबायो बिनिफ्रायबो जोङो मोन्थिनो नाजागोन। जोंनि मोन्थिनायावहाय बे गामिनिनो गोबां गाहेला बिथाङा मा बुङो माने बुंनांगौथ' जेबो गैया बायसा मोनो थेवबो बुंनांगौ जाहैयो खारन जों दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाफैबाय बे 25 बोसोराव जों मोनसे जुबलि खनबाय मानोना जों बहुद खस्थ'यैबाबो माने बे जुबलिखौ जों खननो आखायाव लाबाय आरो जों गासैबो मोजाङै गामिजों सावरायलायनानै माबायदि खुनबा जागोन माबायदि थागोन बिदिनो सावरायलायबाय थानानै जों मोनसे मोजां लामाथिं दावगायलांबाय आरो बेखायनो जों बे रुफाथिखौ फालिनो लाबाय आखायाव। खुलुमबाय। दिनै बे जामुगुरि गामिनि बे रुफाथि मायथाइ खुंथायनि बे गामिनिनो जोंहा सार जोंनि गेजेरावहा दङ। बिथाङा उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनिबो बारग' आफादगिरि लोगोसेयैनो जोंनि बे बाथौ बिबुंसार न'खरनिबो जोंहा मैखोम दैदेनगिरि। बिथांनिफ्राय जोङो दिनै मोन्थिनो थाखाय आवगायगोन दिनैनि जि बिथांमोननि गामियावहा रुफाथि मायथाइ खुंबाय बेनि सोमोन्दै जोंनो एसे फोरमायगोन। गिबि गिबियाव खुलुमबाय। बाथौ बिबुंसार न'खरनि बयनिबो गोसो गोरबोनि साबायखर आरो खुलुमनायखौ सिबिनाय बावनाय थाबाय जे दिनैनि बे गोथार सानखौ जों मोनफैनानै थारैनो आफा इसोर बोराइ बाथौखौ जों बाख्नायदों। मानोना 1992 मायथाइनि 26 नभेम्बर सानाव जोङो गोथार बाथौ धोरोमखौ आजावदोंमोन। बिनि सिगां जोंनि गामिनि थामहिनबा बे जामुगुरि गामिनि जे हालोद बियो जोबोद गोग्लैसोनायमोन, जेराव साबस्रायनाय गैया सोलायनाय गैया, साबस्लायनाय गैया सोलायनाय गैया। बिदि सोलायनाय गैयैजों जेराव गामिनि रायजो राजाफोरा संसार जायोमोन, न'खरफोराखौ सोलिबोदोंमोन। नाथाय जेब्ला रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मावथि बिथांमोना जोंनि गामियावबो बाथौ धोरोमनि बागै फोरमायफैबाय। बाथौ धोरोमनि सोमोन्दै फोरमायफैखांनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरा एसे बुजिबाय। बिखेखै जोङो बे गामिनि साथामसो लाइमोन सेंग्राफोरा बेयाव खोब गोसो होनानै बाथौ धोरोमखौ गामियाव आजावनो थाखाय नारा नाथा नाजादोंमोन। थिग बेबायदिनो रौता आन्सलिकनि दैदेनगिरि बिथांमोना 1992 मायथाइनि 26 नभेम्बर गोथार मंगलबार सानखालि जोंनि गामियाव बाथौखौ गायसनदोंमोन। बे गायसनखांनायनि उननिफ्राय जि गोलाव 25 बोसोर, बे 25 बोसोराव गमामायै जोङो खोमसिनिफ्राय सोराङाव फैनाय बायदि जों मोन्दों। मानोना जों बै समाव जेरैबायदि दङमोन बेनिफ्राय जों एसे सोलायबोनानै जौगा फारसे जों एसे दिनै दावखोबोनो हाबाय। हिक्खा दिक्खाखौनो बुं, इसोरनि सान्थौखौ बुजिनायनि बाथ्राखौनो बुं, न'खर बेंनायनि बाथ्राखौनो बुं एबा समाज बेंनायनि बाथ्राखौनो बुं, बाथौ धोरोमा जोंखौ जथेस्थ' सोलायनाय लाबोबाय होननानै जों बुंनो हायो। दा बेखायनो जों रोखा बुंनो हायो एबा आं रोखा बुंनो सानो जेराव सोलायनाय गैया बेयावहा जौगानाय गैया बेबायदि। आरो दिनैनि बे गोथार फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै मुलुग गोजोननि थाखाय बेवहाय आलारि बाथि सावबाय। आलारि बाथि सावनो थाखाय बर' बाजार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि मानिनां पुष्पधर गयारि बिथांखौ जों हांख्रायदोंमोन। जोंनि हांख्रायनाय लेखा बिथाङा जोंनि हाबाफारिखौ मावफुंफैबाय, बिथांखौबो आं साबायखर होदों। बेनिफ्राय बेवहाय रुफाथि फोरबो फालिथायनि जा रंजानाय बेखौबो जोङो मावफुंबाय। गमामायैनो जोङो बे समाव आफा इसोर बोराइ बाथौखौ फिन आं बाख्नायनो लुबैदों, साबायखर होनो लुबैदों। अनसुला आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ अनामोनब्ला जों बे बुब्लिखौ जों मोनफैनाय नङामोन, बे खाबुखौ जों मोननाय नङामोन। बेनिखायनो आं आफा इसोर बोराइ बाथौखौ साबायखर होदों।
जोबनायाव सारनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैबाय दिनै रुफाथि मायथाइ नोंथांमोना खुंबाय बेनि गेजेरजों बाथौ सिबियारि रायजोफोरनो माबाफोर खौरां फोरमायहरनो सानो दा बेनि गेजेरजों जोंनि रुफाथि फोरबो फालिनायजों लोगोसे नैबे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आं दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजा आरो बाथौ सिबियारि नङै रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैयो जे जुदि जोङो बबेबा मोनसे नियम खान्थिखौ हमथानानै दंबाय थायोब्ला गमामायै जोंहा एसे नायबिजिरनो गोनां दङ बे नियम खान्थिया आसलते बेसेबां आरजाथाव बेखौ जुदि माखौबा सोलायनानै जों मोजां फारसे फैनायनि जुदि राहा दङब्ला बेखौ सोलायनानै मोजां फारसे फैनायावहा जोंहा जेबो आपत्ति थानाङा जेरै बर'फोरनि गेजेराव गोबां दाबो गुदि बाथौ होननानै बोलि खान्थियाव दङ बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो बोलि खान्थि नङालासेनो एबा बोलि होआलासेनो जोङो इसोरखौ सिबिनो हायो आरो इसोरा जोंजों थाफायो बेनि अनेक बिदिन्थि जोंनि गामियावबो जों मोनबोबाय जोंनि गामियाव गिबि बाथौ गायसननायनि सिगां जाय बोलि खान्थिखौ मानिबोग्रा बै समनि दौरिफोर दङमोन बिथांमोना गोबां गिदोंमोन गामिनि दैदेनगिरिफोरा गिदोंमोन जे बाथौखौ आजावनाय लोगो लोगोनो बोलि खान्थिखौ गारनाय लोगो लोगोनो गामिनि मानसिफोरा फाग्ला फाग्लि जाजोबगोन बिदिनो लोमजा साजा जानानै थैसावजोबगोन होननानै जोंखौ गोबां सिगिदोंमोन नाथाय जोंहा मोनसे गोग्गो फोथायनाय दङमोन आफा इसोर बोराइ बाथौआ बेबायदि नङा बे अनसुला बे अनग्राखाय जोंखौ बासायबाय दिनै आरो बे खोमसि फोथायनाय एबा मोनसे गोजाम खान्थिखौ नागारहोनानै जोंखौ मोजां फारसे लाबोनो हाबाय ओंखायनो आं खावलायनो लुबैयो जायफोरा बबेबा मोनसे खान्थिजों दंबाय थायो बेखौ एसे फोसाबनानै जुदि मोजां फारसे फैनो हायोब्ला बिथांमोना फैनाया मोजां बेखौ आं मेसेज आं होनो लुबैदों बेनिफ्राय मोनफा मोनफा धोरोम सिबिनायजों लोगोसे मोनफा मोनफा हारिनि हारिमु सिबिनाय जायो दिनै बाथौ धोरोम सिबिनायजों बर' हारिमु सिबिनाय जायो आरो बिदिनो गुबुन गुबुन धोरोमाबाबो एखुथा बबेबा हारिनिसो हारिमु सिबिनाय जायो आरो ओंखायनो जोङो गुबुनफोरखौ नागारनानै जोंनि नंगुबै हारिमुखौ सिबिनायजों लोगोसे इसोर सिबिनो आवगायबोनायासो साफ्रोमबो बर' सुबुंनि मोजां खामानि जागोन आरो जों खौसेथियै थांनानै थानो हागोन जों मोनफ्रोमबो खामानियाव जै जागोन होननानै आंहा गोग्गो फोथायनाय दङ